खुलुमबाय। गिबि गिबियावनो निउस चेनेल बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे बिटिआरनि रायजो राजाफोरखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैहाय आङो 28 नं गसाइगाव समस्थियावहाय आर'जलाइ गथायदों। बे गथायखांनानैहाय आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो दिनै गथायखांनानैहाय रायजो राजाफोरनोहाय मोनसे फोरमायनो नागिरदों। बे 28 नं गसाइगाव उफ्रा गसाइगाव समस्थियाव उफ्रा बिसायख'थियावहाय उफ्रा बिसायख'थि जानो गोनां इलेक्सनावहाय आङो ओरैबायदि मोनसे फोरमायहरनो सानदों रायजो राजानिसिम। रायजो राजाया जुदि आंखौहाय बे बिसायख'थियावहाय आंखौहाय दैथायहरोब्ला बा देरहाहोयोब्ला, आङो रायजो राजाफोरनि गोबां मोजां खामानि मावलांगोन आरो जोंनि समस्थिनि साफ्रोमबो रायजो राजाजोंहाय आङो मिलायनानै रायज्लायनानै समस्याफोरखौहाय समादान खालामगोन। जेखिनि प्रब्लेमफोर, बेफोरखौहाय लानानै आङो रायजो राजाजों सावरायनानैहाय मोजाङै मावलांगोन। आरो बेजों लोगोसे रायजो राजानि जेनाखि समस्याफोर, बेखौहाय आं मावगोन होननानै आङो रायजो राजानिसिम फोरमायहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि गसाइगाव 28 नं समस्थियावहाय जोंना गोबां मावनांगौ खामानिफोर दङ। जोङो गसाइगाव 28 नं समस्थि हिसाबैहाय जोंना बुंनो थाङोब्ला गोबां जोङो माने आनडेभेलप। दा बे आनडेभेलपखौहाय जोङो मावफुंनो थाखायहाय आङो आखायाव लादों। बेनि थाखायनो आङो दिनैहाय उफ्रा बिसायख'थियावहाय इन्डिपेन्डेन्स हिसाबैहाय इलेकसनखौ गेलेनो होननानै आं आखायाव लादों। बेनिखायनो दा रायजो राजाफ्रा जुदि आंखौहाय मोजाङै मोजां जुदि देरहा हरहोयोब्ला, आङो फैगौ समावहाय जोंनि समस्थिनि जानानैहाय बा 28 नं समस्थिनि जानानैहाय आं मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। आरो फैबाय थानाय समावहाय रायजो राजाजों आङो देरहाखांनायनि परै आङो सम सम नुजाफैबाय थागोन आरो रायज्लायगोन। मा समस्या दं, मा समस्या गैया, बेफोरखौ लानानै आं गोबां सावरायगोन। सावरायनायनि गेजेरजों आङो दिनै आसाम सरखारजोंहाय मोजां सावरायहैनानै, गोजौआव सावरायहैनानैहाय आङो माखासे जोंनि डेभेलपमेन्टेल जिनिसफोरखौ लाबोगोन। मा मा उसुबिदा दं जोंहा, बबेथिं मा लामाया, बबेथिं मा जोंनि आनडेभेलपफोर दङ। जेनेबा गोबां जोंहा समस्या दङ। 28 नं समस्थियावहाय जोंहा आबादारिनि समस्याफोर दङ, जेरै जाम्फैनि प्रब्लेम बा सुइस गेटनि प्रब्लेम, बेफोर गोबां समस्या जानानै दं। आबाद मावनायावहाय जोंना अखा हायाबानो जों आबादखौ मावनो हाया, माइ दैखौ गायनो हाया जोङो। बेनिखायनो जोङो बेफोरनि एग्रिकालसारनि मददजों जोङो बे जोंनि समस्थियावहाय गोबां खामानि लाबोगोन होननानै आङो रायजो राजानो बेखौ फोरमायहरो। 28 नं गसाइगाव समस्थियावहाय 90,000सो भट मोननानैहाय देरहागोन होननानै आं आसा खालामो।